हेलौ लोगोफोर आङो दिनैहाय दाबसे जायगायाव थांनो रेडि जालायबाय काराव जिरायलायबाय नै आङो दा दाबसे जायगायाव थांगासिनो दङ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना मिथिनो मोनखादों जानांगौ टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै ना बिदिब्ला जागायलांदिनि रायजोफोरनि फाइनालि आङो मोनफैबाय आरो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आङो बागानाव हाबबाय आरोना दा नायलांबाय थादो जा बरियाखा नोंथांमोना बयबो बेखौहाय मिथिनो मोनखादों कक'आ बा चकलेट आबाद होननानै माबायदि थायो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो आरोना नायलांबाय थादो रेडि रिदां नै बिथिं दं बेहाय दं नै बिथिं दंलाजोबो आरोना ओरैबायदि थायो नायदो नैबे नै एकदम गोमोन दंलाजोबो नै ओरैबायदि थायदों वा नायदो नै जा गिदिर खालै वाव नै बिथिंबो नै बिराद थायो गोजौआवबो दं नै थाइदलाजोबो आरोना बेबायदि ओरैबायदि फिथाइ वाव नै लाजाया माने फिथाइया ओरैबायदि रिदि रिदां नायदो नै जा गिदिरखा बेथ' नै वाव नायदो नै बिथिङै वाव चकलेटजों चकलेट नै कक'आ ओरैबायदि कक'आ फिथाइया से दंफाङावनो माबायदि थायो नै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन ओरैबायदि दं माने गोजौसिम आपटु सब फिथाइयानो फिथाइ नाय ओरैबायदि थायो नैबे गोजा जाद दंसै नै ओरैबायदि गोजा आरोना नै बेनो चकलेट बा कक'आ होननानै जोङो बेखौ मिथिनो मोनो दा ओरैबायदि गिदिर बे बागाना नायलांबाय था बिथिंजाय गासैबो चकलेटनि बागान गोजा नै दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांदो जा बरिया माने थायदों आरोना फिथाइफोरा एसे हानायमानि नोंथांमोना आङो दिन्थिलांनो सेस्था खालामनि लोगोफोर एसे धैर्य हमनानै भिडिअखौ नायलाङोब्लानो जाबाय जोङो कक'आखौ ओरैनो गायाखै मानसिफोरा निस्सय ना फांसे कक'आनि दामा बा फुलिया बेसेबां दाम जोङो बयबो मिथिनो मोनो नायदो नै माबायदि थायो नै कक'आयाहाय आङो दिनैहाय नोंथांमोननो एकदम लाइभ प्रुफ दिन्थिथारबाय नै नायदो एकदम रिदि रिदांखा आरोना नै बेहाय थाइसे बेयाव थाइसे बेयाव थाइसे बेयाव थाइसे ना ब्रे थाइजोबनाय बायदिसो थायो नै वाव क्या बात है नायलांबाय थादो रायजोफोर आरो नै बिथिं आं एसे दिन्थिनो लाबावदों बेयावबो दङ नै ओरैबायदि थायदों नै वा नायदो नै गाहायावनो आरो नै बिथिं गाहाय नै बेबायदि थायदों नै वाव फिथाइयानो फिथाइ माने ओरैबायदि फिथाइ बिदिब्ला रायजोफोर बारा गोलाव खालामला भिडिअखौ नोंथांमोनाबो गोसोब्ला गायदो थाबैनो गोबां बेबायदिनो आबाद मावनानैबो ना आर्निं खालामनो हायो आरोना फिथाइयाथ' बिराद दामानो दंखायो पार किल' 50K 50 थाखा गोमोना पार किल' नै बेबायदि गोमोना 50 थाखा केजि आरोना गायदो थाबैनो